हेलो लोगोफोर बे समाव मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां लाबोदों आरो बे जाहैबाय नोंथांमोना बयबो साफ्रोमबो नुखाबाय जानो हागौ दा बेनिखायनो सुंथाबै खिन्थानानै नोंथांमोननिसिम कंग्रेचुलेसन बावहरनोल' आखायाव लानाय जादों आरो गोजोनथाव रादाब बिलाइ हरनोल' आखायाव लानाय जादों बे जाहैबाय जोङो फुंनिफ्रायनो नुगासिनो दे दिनै 74थि रिपाब्लिक डे एबा सुबुं खुंथाइ सानजों लोब्बा लाखिनानै जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा फोसावनानै होबाय जे थांनाय बिटिआर गोरोबथानि 3.1 दफा बादियै सिमा बारायनाया दिनै माखासे मावफुंजागोन होनदों आरो बेखौ गफुरसिमहालागै फोलावहरनाय जागोन होनदों बारि सदिया बिहालि गफुर बायदि ओनसोलफोरखौ बिटिआरजों सरजाबफागोन बिथाङा बेखौ फोसावनानै होनाय जाबाय आरो बेनि थाखाय जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों मानो होनबा बेनि थाखायनो जोंनाव दाखालिनिफ्रायनो माने बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनावहायनो आरो सम बादियै मावफुंजायैखौ लानानै गोबां जोंनाव बिदा फंबायनि गेजेराव गोबां गोनो गोथो नांलायनाय बायदिसिना सोंखारिलायनाया सोलिबाय थादोंमोन नाथाय बियो दिनैनिफ्राय बियो जोबनानै थांबाय एबा जोबनायनि लामायाव फैबाय बेखौ आं गोजोननाय मोन्दों दा बेखायनो साफ्रोमबो जायफोरनि ओनसोलफोरनिफ्राय बर' हालामाव एबा बिटिआरआव सोजागोन नोंथांमोननिसिम जुदि सोरबाफोर दङबा बे नोंथांमोननिसिम गाहाम हामलायथि बावहरबाय आरो गोरोबनानै जाहाथे जयैनो माने रायजो जानो हायो बिनि थाखाय फिन खनसेबाव इसोरनाव आर'ज गाबनाय थाबाय जाहाथे जाफुंजाथारो बे मावफुंजाथारो बेनिफ्राय नैथि बायदियै जों नुनो मोननाय जादों बे गोरोबथानि बादियैनो जे बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जालांनाय माखासे थालांनायफोर जाहाथे 2001 मुंख्लं न'खरफोर बे न'खरफोरनो 5 लाख रांहै होनो थाखाय बिथाङा फोसावनानै होबावबाय आरो बेबो जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव मानो होनबा बिनि सायावबो जोंनाव गोबां जेंना जालांबाय थादोंमोन मैया दाखालिसिमबो जोङो प्रेस मिटनि गेजेरजों नुगासिनो दंमोन नोंथांमोनाबो नुदोंमोन जे माखासे थालाङै एबा मोननाय मोनैखौ लानानै दा दिनैनि दिनाव बे खोथाखौ जों मोनथिबाय दा बेनि थाखायबो जोङो गोजोननाय मोनबाय आरो बेनिफ्राय फारसेथिंजाय जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा बावआ जाहैबाय बे दुलाराय आसाम नाङैनो दा जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सान 30 मार्च बेखौ फरायसा सान हिसाबै फालिनो थाखाय बिथाङा दिनै फिन खेबसेबाव फोसावनानै होनाय जाबाय आरो बेखौ जुदि बाहायफुंमारोबा बेयो जोंनि थाखाय जोबोद गोग्गानायनि बाथ्रा आसामाव जों दङ हिसाबै एबा आसामाव जों बर'फोर दङ बेखौ बिथाङा माने सिगांनिफ्रायनो जों जेसेबां नाजादोंमोनबाबो नाथाय जों हायाखैमोनब्लाबो नाथाय नैबे दिनैनि गिबि मन्थ्रिया बेखौ मावफुंनानै होनो आखायाव लानाय जादों आरो बेजों लोगोसे जेसेबांनाखि जोंनि बर' दैदेनगिरिफ्रा बे खामानिखौ मावफुंनो थाखाय नांथाबनानै थानानै जाफुंसार होदों बिथांमोनखौबो जोङो साबायखर बावनांगोन आरो जोंनि बे गासै हाबाफोरखौ जोङो जाफुंहोनायनि थाखाय फिन खेबसेबाव गिबि मन्थ्रिखौबो जोङो जाफुंसारनायनि थाखाय जोङो साबायखर बावनो नांगोन दा बिथांनि खुगानिफ्राय नोंथांमोनहा जोबनायाव खोनासंना लाबानो जाबाय दा बेखिनिमोन কৰা আৰু এক প্ৰতিশ্ৰুতি আমি পালন কৰিব খুজিছো আমি সংকল্প লৈছিলো যে বিটিআৰ বা বড়োলেণ্ড টেৰিটৰিয়েল ৰিজনেল কাউন্সিলৰ সীমা আমি গহপুৰলৈকে বৃদ্ধি কৰিম সমস্ত সীমা নহয় নিৰ্দিষ্ট গাঁও য'ত বড়ো লোকসকল 100% বাস কৰে সেই গাঁওসমূহ আমি বিটিআৰৰ অন্তৰ্ভুক্ত কৰিম সেই পদক্ষেপৰ অংশ হিচাপে ঢেকিয়াজুলি চতিয়া বিশ্বনাথ বিহালী আৰু গহপুৰত 80%তকৈও বেছি বড়ো লোক বাস কৰা 43খন ৰাজহ গাঁও আৰু 17খন বনগাঁওক আমি বিটিআৰৰ লগত সন্নিবিষ্ট কৰাৰ সিদ্ধান্ত আমি আজিৰ এই পবিত্ৰ দিনতে আমি ঘোষণা কৰিছো ইয়াৰ সমান্তৰালভাৱে 2020 চনৰ জানুৱাৰীত সম্পাদিত বড়ো চুক্তিৰ আন এক দফা অনুসৰি বড়োলেণ্ড আন্দোলনত নিহত 2001 গৰাকী শ্বহীদক অহাকালি 5 লাখ টকালৈকে আগবঢ়োৱাৰ আমি যি সিদ্ধান্ত লৈছো সেই সিদ্ধান্ত আপোনালোকৰ মাজত প্ৰকাশ কৰিবলৈ পাই মই অত্যন্ত আনন্দিত হৈছো অহা সময়ত এই তালিকাৰ পৰিসৰ আৰু বৃদ্ধি পাব আৰু সেই তালিকাৰ বৃদ্ধি পোৱাৰ লগে লগে শ্বহীদসকলেও নিশ্চয় তেওঁলোকৰ অলপ হলেও তেওঁলোকৰ প্ৰতি আমি শ্ৰদ্ধা আগবঢ়োৱা হ'ব ইয়াৰ লগতে অহা 31 মাৰ্চৰ দিনটো বডোফা উপেন্দ্ৰনাথ বৰ্মৰ জন্ম দিৱসৰ দিনটোক আমি ছাত্ৰ দিৱস হিচাপে